खुलुमबाय स्टुडियोआव दं आं उदांस्रि मोसाहारि मोनसे गिदिर खौरां दिनैनिफ्राय हादराव दायनिगिरिफोरनि थाखाय गोदान आयेन फोसावदों गोजौ बिजिरसालिया नैरोजा मायथाइनि 1 जुलाइनिफ्राय गासै हादरावनो दायनिगिरिफोरनि थाखाय मोनथाम गोदान आयेना गोहोम गोग्लैसिगोन। दिनैनिफ्राय आईपीसी कड अफ क्रिमिनल प्रसिडिउर सीआरपीसी आरो भारतारि साखी आयेनखौ सोलायबाय। बे गोदान आयेननि गेजेरजों सरासनस्रा सुबुंफोरनि थाखाय मा मुलाम्फा मोनगोन फै जों मिथिना लानि। नंगौ, बे गोदान आयेनफोरा 1 जुलाइनिफ्राय एबा दिनैनिफ्राय हादोरनाङैनो गोहोम गोग्लैदों। बे समाव इन्डियान पेनेल क'डखौ भारतीय न्याय संहितायाव सोलायबाय। लोगोसे क्रिमिनल प्रसिडिउर क'डखौ भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आरो भारतीय साखी आयेनखौ भारतीय साक्ष्य अधिनियमाव सोलायनाय जाबाय। बे गोदान आयेननि बायदिब्ला उन्दै हिनजावसाखौ जिनाहारि खालामनाय आरो मानसि बुथारग्राफोरखौ फासि होनाय जागोन। लोगोसे आइजोफोरखौ हानजायारि जिनाहारि खालामग्रा दायनिगिरिफोरखौ 20 बोसोर एबा थैजासिम जोबथेसालियाव दोननाय जागोन। थारैनो बे गोदान आयेननि गेजेरजों रावबो दायनिगिरिया बारग'नो हानाय नंला। गोजोनथाव खौरां नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों एमआरएम मेम'रियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु। बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां एमआरएम मेम'रियेल हस्पिटालाव मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय एमआरएम मेम'रियेल हस्पिटाला। क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय एमआरएम मेम'रियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों। एमआरएम मेम'रियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार मेडिसिन, इमारजेन्सि मेडिसिन, पेडिट्रिशियान, पेथोलजिस्ट, जेनेरेल मेडिसिन, डायबेटोलजिस्ट, ओबिएस एन्ड गाइनो, कार्डियोलजी, जेनेरेल सार्जन, न्यूरोसार्जारि, एडभान्स लापारस्क'पिक इएनटि सार्जारि डिपार्टमेन्ट, अप्थमोलजिस्ट, सार्जिकेल, गेस्ट्रोएन्टारोलजिस्ट, न्यूरोसाइकेट्रि, अनक'सार्जारि डिपार्टमेन्ट, डार्मेटोलजिस्ट, अर्थोपेडिक्स, रेसिडेन्शियल मेडिकेल अफिसार, इन्टार फेसिलिटि इउनिट, फिजियोथेरापि, रेडियोलजिस्ट, हिस्टोपेथोलजिकेल डिपार्टमेन्ट, यूरोलजिस्ट, इमारजेन्सि डिपार्टमेन्ट, सिटी स्केन, एक्स-रे, पेथोलजि डिपार्टमेन्ट, भेक्सिनेटर डिपार्टमेन्ट आरो एमआरएम मेम'रियेल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन। गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854081948 93655020048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।